हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि आपडेटआनो जादों बर'नि आगोमा डि लिटिल मास्टारनि बादायारि बिथां फंबाय नबजित नार्जारिनि सायाव। नबजित नार्जारिनि थामथि राउन्डनि भटनि रिजाल्टखौ गोबाङानो नेनानै दंमोन। जायफोर नोंथांमोना बिथांनि भट रिजाल्टखौ मोनथिनो लुबैदों, अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बेनि गेजेरावनो दुखु गोनां बाथ्राया बेबादि लोगोफोर, बिथांमोननि गेजेरनिफ्राय फैगौ सप्तायाव सासे एरख' जासिगोन। बिदिनो जोबथा फाइनालसिम आरोबाव गोबां एरख' जाबावगोन। लोगोफोर, बेनि गेजेरावनो गोजोनथाव बाथ्राया बेबो जि थांनाय सप्तायावबो बिथां नबजित नार्जारियानो थामथि राउन्डनि भटखौ बयनिख्रुइ बांसिन आवग्रिनो हानानै मोनसे थाखोआव बारायनानै थाबावलायबाय। जोबोद गोजोनथाव खौरां लोगोफोर। बेफोरबादिनो जों नबजित नार्जारिखौ जोबथा फाइनालसिम देरहाहोथारनांगोन। गासै रायजो राजाफोरनि अननाय आरो सापर्टआव बिथाङा दासान्दि देरहालांगासिनो दङ। लोगोफोर, फैगौ सनिबारावबो बिथांनि मोनसे जबरदस्त पारफरमेन्स नोंथांमोना नायहैबानो जाबाय। बेजों लोगोसे बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। लादो, गोजोन्थों।